लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना थाबाय। दिनैनि भिडिअआ जेबो ब्लग नङा, जास्ट आङो नोंथांमोननो नैबे मोनसे भिडिअखौसो देखायनो सानदों। दा बे भिडिअआथ' बहुदानो नुखादों, जन कारजि बर'नि भेरेन एक्टरा पुजा बर' होननायखौ माने मोनसे एसामिस भिडिअ बनायनो नुनायखाय बे माने बुंदोंमोन आरोना। मा बुंदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आरो गोबां नुखादों, नुदोंब्लाबो नायफिनदो नोंथांमोना मा होनदों बेनि उनाव फिन मा रिप्लाय होफिनदो पुजा बर' बेखौ नेनाथ'थ' आं दसे उनाव होगासिनो दं लोगोफोर। थारमाने नायोसो मा होनदोंमोन बिथां जन कारजि एक्टरा। सिगाङावनो खुलुमनाय जासिहरबाय बयखौबो। दिनै आं मोनसे भिडिअ लाबावदों, बे जाहैबाय आंनो फेसबुकाव मोनसे भिडिअ नुदोंमोन। दा नोंसोर भिडिअखौ नुबा मिन्थिगोन आं होगोन दा। दुखुनांथाव, नोंसोर बिनि भिडिअखौ नायबाय थायो जानांगौ। दा बुहुद दुखु मोनदों आं बे माखासे बिनि कन्टेन्ट लाबोनाय बिनि माखासे भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आं। नोंथांमोना सिगाङाव नायग्रोनानै ला भिडिअआ मा भिडिअ बेखौ नायग्रोनानै ला नोंथांमोना। Hey, सेंग्राসকল এইয়া বড় ছোৱালী বিয়া করবি বড় ছোৱালী এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খুৱাম বড় ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা মজাকে গাহৰি শুকাই শুকাই খাব পাবি গম পাইছা বড় ছোৱালী বিয়া কৰিবি বড় दा नोंथांमोना नुबाय दा तारमाने बेलेग हारिया बेलेग जाथिया तारमाने अमा बेदर जानो लुबैदोंबा तारमाने जोंनि बर' हिन्जावफोरखौ हाबा लानोनो तारमाने अमा बेदर संनाय जानो लुबैदोंबा बर' हिन्जावफोरखौ ला। डेट मिन्स व्हाट? हुकान गाहरि खाबो कारणे बर' ছোৱালী लबि। मा जाखो बे खोथाया? मिनिखौ साननानै नाय, मा खोथा जाखो बे जेनेबा? रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा, जोंनि बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा मालाय जाथिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानि संनानै जाहोयैनो? जोंनि बर' आइजोफ्रा जाम्बि नामा रुवाथि नामा? ओमफ्राय गाव जे बे पुजा बर' ना मा नाम खुनु दिन दख'ना गाननायथ' भिडिअ नुफेरखाया। आरो आं मोनसे खोथा बुंनो पुजा बर'खौ, जुदि नोङो जुदि बर'जों हाबा जादोंबा थिगैनो दं। जुदि बर'जों हाबा जायालासेनो जुदि नोङो मालायनि ड्रेस गानै गानै भिडिअ बानायदों, बिदिब्ला नोङो जुदि मालाय जाथिजों हाबा जादोंबा टाइटेला गाबोननो सोलाय, सारनेमा गाबोननो सोलाय। नों मा सानदों एसटिखौ नों मोनबाय थागोन? एसटिनि माइरं जानो सानदों नामा बर' टाइटेल लानानै? बर'जों हाबा जादोंबाथ' थिगैनो दं। आरो बर'जों हाबा जादोंमोनबा नोंनि ड्रेसा मानो बिदि? नोंनि भिडिअखौथ' खुनु दिन दख'ना गानै नुफेरा। ना बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा? पुजा बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा जे मालाय जाथिनो जोङो थांनानै अमा बेदर संनानै जाहोयैनो? इडियट। बर' आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालाम पुजा, मिथिबाय? बेलेगजों हाबा जादोंबा सारनेमा नोंनो सोलायनानै ला। इडियट साला। जानला माला नङा, कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो, नङाबा खिन्थु दिगदार दङ। बुलशिट। मा फोरोंनो मा फोरोंनो नागिरदों पुजा? मा फोरोंनो नागिरदों? मालाय जाथिजों हाबा जाहैजोबनांगौ अमा बेदर संनो थाखाय? अमा बेदर संनाय अमा गोरान जाहोनो थाखाय जोंनि बर' आइजोफ्रा मा मालायजों हाबा जाहैनांगौ नामा? केला कथा कब एसे केला। नोंसोर कमेन्टसा बुंहर। आरो मोनसे खोथा बुंबावनो, बे मानसिखौ आनफल' खालामजोब गासिबो, दिनैनो दानो आनफल' खालामजोब। बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला दिनैनो आनफल' खालामजोब। गुन्दाया गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो। जन कारजि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा। एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा। कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा। बिनि भिडिअआव 1K 2Kल' भिउस। मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो। गावनो होनदो खेबसे थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो, मानो लाइक होयो नोंसोरनो, मानो रायो मानो नायो? बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो। माने बिनि मेन टारगेटानो जाबाय फैसा खामायनाय। जाम्बासो बियो। नै नोङो बालनि एक्टर नोङो। नुबाय पुजा बर' मा रिप्लाय होदो। एक्सुवेलि 'पुजा बर'खौ आङो बर' होननानै कनफिउस जादोंमोन नंगौ नङा होननानै। 'पुजा बर'आ मा रिप्लाय होदो। एक्सुवेलि 'पुजा बर'खौ आङो बर' होननानै कनफिउस जादोंमोन नंगौ नङा होननानै। 'पुजा
दा बर'आनो मार रायलायनायालाय एसे दद' मद' जादों थेवब्लाबो बर'नि बागै बाहाय रायलायबा मोजां जायो नामा बिथाङाबो खालि एसामिसखौल' मिथियो बर'नि खालामनायखाय दे जिखुनु जाया जेबो बुंला फैदो बेखिनियानोसै लोगोफोर मा होनो नोंथांमोनासो मिथिला